खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरायसराव दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनो थि खालामनाय जादों। मानगोनां रायजो नोंथांमोन फैबाय थानाय 12 जुननि बर' फरायसा आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मुंख्लं सान फालिनाय बेखौ जोंनि गरायसर हालामाव फालिनो थाखाय थिम-थाम खालामदों आरो बेवहाय जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावफुंलांनो थाखाय बानजाय आफादनि बिबानखौ जोंनो होदों। दा बेवहाय जोङो ओनसोलनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ लानानै गाजा गोमजा खुंलांनो थाखाय नाजागासिनो दङ आरो बेवहाय गोबां रायजो राजाफोरनि जों मदद मोजां मोनगासिनो दङ आरो जों आसा खालामो बे हाबाफारियाव जोंनि दुलाराय बर' हारिया मोजां आसाजों लोगोसे जोंनि हाबाफारिफोराव हेफाजाब होफैगोन। दा जोङो सानखि हर बे खामानियाव नांथाबगासिनो दङ।